राज्य सरकारनि गृह प्रवेश बिथांखिनि गेजेरजों एमएलए जिरन बसुमतारिया गावनि बियाबाव Pmay-G न' बेखेवदों। गृह प्रवेश बिथांखिनि गेजेरजों दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो नाङैनो Pmay-G न' बेखेवनो बिथोन होनाय बायदियैनो दिनै 28 नं गसाइगाव विधान सभानि एमएलए जिरन बसुमतारियाबो गावनि बियाबनि दावागुरि मागथाइगाव आरो बुरासारा मोनथाम भिसिडिसिनि सिङाव Pmay-G न'फोरखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि, इन्जिनियार जमदुवार बियाबनि TCLCCनि लेङाइ मासिगिरि निथुन बसुमतारि, PCDCनि मासिगिरि मोनजों लोगोसे UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। न' बेखेवनाय हाबाफारियाव भारत सरकारनि Pmay-G बिथांखिनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरनो न' होनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायनायजों लोगोसे न' मोननो हानाय मुलाम्फागिरिमोनखौ न'खौ जोथोनै लाखिनो थाखाय बिथाङा खावलायहरो। दिनै सारा आसाम नाङैनो Pmay-G न'खौ बेखेवनायनि हाबाफारि लानाय जादों। आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बिथाङा 11थायाव बेखेवबाय। जों बे एखे टाइमावनो लादों। सारा आसामावनो जिहेतुके बेखेवगोन एखे टाइमाव। थिग बेबायदिनो जोंनि कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव थानाय बे 3 नम्बर दावागुरियाव जोङो सुबिता ब्रह्मनि जे Pmay न' जि मोननो हादों बेखौ जोङो बेखेवबाय। आरो बेयो खालि बेयावल' नङा, सारा गुबुन गुबुन ब्लकआवबो बेखौ बेखेवनाय जागोन। दा आङो आंनि आवथायाव दा आं मिजिंथिदों जे आसामनि CM सार बिथाङा जेरैबायदि गावनि साननायनि गेजेरजों जोंनि आसामाव थानाय जायफ्रा दरिद्र सीमा रेखा जायखौ जों होनो BPL बिथांमोनखौ गंफा गंफा थानो थाखाय न'नि जे बेबस्था खालामनानै होनाय जादों बेयो गोबां जायगायाव दिनै जाफुंसारबाय। आरो बे हानायल' नङा, गुबुन माखासेयाबो माखासे अलरेडि हाखांनानै दङ। आरो बावैसो सिगां गोदान बेनिफिसियारिफोरनि थाखाय सार्भेबो खालामनाय जाबाय। गतिके जोंनि गासैबो जोङो जायखौ गरिब होननानै बुङो बे फेमिलिफ्रा न' मोनसेखौ मोननो हानाय केपासिटिया दिनै बयहाबो जाजोब्बाय। आरो बेयो जादों जोंनि CM बिथांनि नाजानाय, लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोननिबो नाजानाय। गतिके दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा बेबायदि गोथार न'खौ दिनै बेखेवजानो मोनबाय, बिथांमोनखौ आङो खावलायगोन बे न'खौ जाहाथे बिथांमोना गाव गावनि मन्दिर बादि मोनसे गोसोआव साननानै लानानै मोजां मोनसे साब सिखोनै जाहाथे बाहायो। आरो बे न'निफ्रायनो जाहाथे बिथांमोननि फेमिलिनि इन फिउचारनि जे साननाय हनाय खामानि मावनाय बे मोजांथारै स्टार्ट जायो। दा दिनै जोङो सुबिता ब्रह्मनि बे न'खौ बेखेवबाय। आरो गुबुन गुबुन जायगायावबो गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरि एमएलए MCLA EM बिथांमोना बेखेवबाय। गतिके बे मोजां हाबाफारि, बेनि थाखायनो आङो आरोबाव थेंक्स होदों जोंनि CM मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो। आरो बेजों लोगोसे मोनसे मेसेज होनो नागिरदों, दिनै Pmay-Gल' नङा, गुबुन गुबुन आसनिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव फैगासिनो दङ। बियो स्टेटनि माखासे स्किम जागोन, माखासेया सेन्ट्रेल, माखासेया जोंनि निजा बबेया काउन्सिलनि गेजेरजों गोबां आसनिफ्रा हाबगासिनो दङ। दा गतिके जोंनि जेरैबायदि रायजो राजाफोरनो जों प्रतिश्रुति होदोंमोन, मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। आरो दिनै नोंथांमोना मिथिगौ अरुण'दय 2 बे अलरेडि जानानै थांबाय। दा 3rd हाबनो थाखाय बियो लाहार फाहार जानानै दङ। दा बहायबो जोङो बेनिफिसियारि सेलेक्ट खालामनांगौ। जों मिजिंथिदों जोङो जायफ्रा क्राइटेरियायाव गोग्लैगोन, गाइडलाइना जेखौ बुंगोन, जायफ्रा दाखालि थांनाय फेसआव मोननो हायाखै बिथांमोनखौ मोजांथारै सायख'नानै जों होनो थाखाय जों नाजानाय जागोन। गतिके बिटिआरआव मोजां मोनसे उन्नयननि हाबाफारिया जागासिनो दं। आरो दिनैनि गासै हाबाफारिया बेखौनो सरजाबनानै लानाय जादों। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015
17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।